बर' हारिनि थाखाय जेब्लायबो मोजां सानग्रा खौसेथि हास्थायग्रा BKWAC नि CEM मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा गोबाव सम लोमजानानै दासिमबो गोग्गो देहा मोनफिननो हायाखै। बेनिखायनो दिनै धेमाजि जिल्ला गासै माहारि दैदेनगिरिफोर आरो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै दैदेनगिरिफोरखौ लानानै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव बोराइ बाथौनि सेराव आरज गाबदों। बे हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि गासै माहारि आफादफोरा बाहागो लायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो धेमाजि जिल्लानि गासै माहारि आफादफोरा। गुबुन फारसेथिं सिमेन्ट सापुरि ब्रह्म मन्दिरावबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोनहाबो हुम जयग' होनानै BKWAC नि CEM मिहिनेश्वर बसुमतारीनि गोग्गो देहा सावस्रि हास्थायनायखौ नुनो मोननाय जायो। दिनैहाय जोंनिनो मानगोनां मुस्रि मिहिनेश्वर बसुमतारी आफाया दिनै खैफोदाव गोलैनानै दङ। दा बे खैफोदाव गोलैनानै थानायखौनो दिनैहाय मोजांनि थाखाय बिनि जिथु रुग अर्थात आफोद खैफोदनि थाखाय बारग'नायनि थाखाय जों दिनै सिमेन्ट आन्चलिक ब्रह्म धर्म आफादा दिनै जोंनि बे सिमेन्ट दख'रा ब्रह्म धर्म बे सेबा आश्रमाव जों दिनै बिथांनि आहु आरायग'नि थाखाय जों जयग' होनाय जादों आरो बेवहाय गोबाङानो जानांगौमोन, थेवब्लाबो जों जिथुनिखि गोबां आफादगिरि नेहाथारि गाहाय प्रसारक आरो जिल्लानि लेङाइ आफादगिरि आरो जोंनिनो साक्ष आफादनि नेहाथारि आरो आन्चलिकनि आफादगिरि गासै लोगो नांनानै आइमोनबो दंमोन। आइमोना एसे आवगाय थांग्रोनो हाबाय, गोबाङानो जादोंमोन आरो मोजांनि थाखाय जों बयबो आर'ज खालामनाय जादों आरो गाहायै जों दिनै फुंबिलियावनो मोनफ्रोम माहारियारि आफादनि दैदेनगिरिजों लोगोसे सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि साफ्रोम दैदेनगिरि आरो माइनाव हान्जा, लाइमोन हान्जा, दौरि आरो गागि गासैबो ज' जानानै आर'ज गाबनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि नायल' जाल' बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर मिहिनेश्वर बसुमतारी सारा चेन्नाइनिफ्राय गावनि देहानि जा फाहामथायमोन बेखौ अपारेसन खालामनानै गुवाहाटि सफैबाय। दा मिथिनो मोननायाव बिथाङा एसे फाहामथाय लानाया एसे हामनो दंबावो। दा बेखायनो जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खौसेयै आर'ज गाबनायनि गुबै जाहोना जाबाय बिथांनि बेमारा जेन थाबैनो हामनानै फैफिननानै जोंनि हायुंनि जा आद्रा थानाय हाबाफारिफोर बेखौ थाबैनो जेन मावफुंफैनो हायो। बे मिजिंखौ लानानै जों सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम जथायै बानजायनायनि गेजेरजों जों आर'ज मोन्थिनायनि हाबाफारिजों सारनि हामनायनि थांखिखौ लानानै आर'ज खालामनाय जादों। दा जों मिथिनाय बायदिब्ला बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैनानै गुवाहाटियाव दं होननानै जों मिथिनो मोन्दों आरो सारखा बेमार जानाया एसे गोबाव जाबायमोन, प्राय मास मोनब्रै मोनबासो जाबायमोन। बुंनाय बायदिब्ला मुलिजोंनो हामगोन बिदि सानदोंमोन, नाथाय सानाया एसे बारा जानायाव जोबथारनायाव मेडिकेल चेन्नाइआव थांनानै अपारेसन खालामनाय जादों आरो बिनिफ्राय मोजाङै मोजां अपारेसन खालामनानै दिनै गुवाहाटिसिम दंफैयो सारा जों मिथिनायाव आरो।